दिनैनि दिना गोनांथि दं नाथाय बिनिख्रुइबो बांसिन दिनैनि दिननि माने गोनांथिया बा ओंथिया इम्परटेन्टआ बे जाहैबाय दिनै गोथार बाथौ सान दुलाराय बर' माहारि जायफ्रा दासिमबो दस्रा धोरोम लानो रोङाखै दस्रा हारियाव थांनो रोङाखै जायफ्रा गुदियावनो दंबाय थायो आरो बाथौ धोरोमखौ सिबिबाय थादों बे बाथौ सिबियारिफोरनि दिनै बाथौ बोराइखौ सिबिनायनि सान बे नैथि मंगलबार मागो दाननि आरो बेजोंनो ओइबाराव माने बर' गोरोबथानि सानाबो गोग्लैफादों आरो आं सानो बे दिनै ओंथि गोनां जादों जोङो बे गोरोबथाया जाहाथे मोजाङै मोजां मावफुंसार जायो बिनिबो दिनै गोबां जायगायावनो हयथ' आर'ज गाबफादों बयबो हास्थायदों गोसो गोरबोजों गतिके बे गोरोबथाया जोंनो गोबांथार लाबोनानै होफैदों जेखौ 1993आव मोनजोबाखैमोन जेखौ 2003 मायथाइयाव जानाय सुक्तियाव माखासे मोनजोबाखैमोन बेखौ 2020नि जानुवारियाव जानाय गोरोबथायाव आरो मोनबावदों गोरोबथाया बिदिनो हयथ' आरो इयुनावबो माबा माबि बिदिनो जाबाय थागोन बायदिसिनायाव थ' जोंनि बाथ्राया बेल' जि जादों जेखौ जोंनो बाथ्रा होदों बा जों जेफोरखौ मिजिं खालामदों बेफोर जाहाथे मोजाङै मोजां मावफुंजानानै जोंनि बर'फोरनि जिउआव जेब्लायबो जाहाथे जोंखौ दावगालांनायाव मदद होयो बेखौनो जों आसा खालामो। थारैनो नोंथांनि जेराव बिटिआर गोरोबथाया बेसेबांसो पार्सेन्ट जेनेबा मावफुंजाखो? नङा आं बेखौ पार्सेन्टजों रुजुनो थाङा बिटिआर गोरोबथायाव बेबायदि माने सानसेयावनो जानाय गोबां बेबायदि बाथ्राबो गैया जे माखासेया पर्यायक्रमे फारियै जालांबाय थागोन बेबायदिनो जाबोगासिनो दङ गासै गोरोबथाफ्रानो खेबसेयावनो जोबा सानसेयावनो जोबा दा बेबायदिनो लासै लासै जोबो खिन्थु आं सानो मा बिटिआर गोरोबथानि गोबांथार खामानिया जाबोबाय सरकारनिफ्राय नाथाय जोंहा बेवहाय मावनानै लानांगौ गोबां खामानि दं जोंनिफ्रायबो जोंहा माखासे बिबान दं जेरै बायदिसिना इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि माबा माबि जोंहा गायसननांगौ बेवहाय जों हाखौ दासिमबो माने खालायनानै होनो हायाखै सरकारनो अदेबानि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ अलरेडि तेजपुर इउनिभारसिटिनो दायथ' होनानै बड'लेण्डआव माने सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ जागायजेननो केम्पास खालामग्रोजेननोब्लाबो बिथोन हरबाय नाथाय बे मथे बिथांमोना हा नागिरगासिनो दं जों दाबो हा होनो हायाखै बेबायदि गोबांथार दङ जायफ्राव जोंनि बर'फोरनिफ्रायबो माखासे मावनो गोनां खामानि दं अब्लासो सरकारनि बेफोर हाबाफारिया बेवहाय मावजागोन माखासेया जों गावनो जाजोबनांगोन दा मेडिकेल कलेजआ जोंनि मेगन सिगाङावनो जागासिनो दं हा होनो हानायनि थाखाय तामुलपुराव दा बेबायदिनो आं सानो जे फ्राय माने बाथ्राफ्रानो थि जानानै दं अदेबानि जोंहाबो बिबान दं जों बेफोरखौ गासै बर' दैदेनगिरिफ्रा ज' सावरायलायनांगौ आरो बेवहाय जों बयबो मदद होलायलायनांगौ बे गोरोबथाखौ मावनायाव जाहाथे सब थिग जायो दा 1500 कौटि रांजों बायदिसिना खामानि मावनो हाबाफारि लादों नाथाय बेखौ मावनो थाखाय बेफोर जि प्रजेक्टफोर बेफोरनि थाखाय जायगा नांगौ दा बे जायगाखौ बबे जायगायाव जोङो थांखिदों आरो बे जायगायाव दासिम बेफोर जायगाफोरखौ जोङो क्लियार खालामनानै होनो हादोंना हायाखै ओंखायनो बर' गोरोबथाया आं सानो खोब माने गावनि माबा बायदियैनो जाबोगासिनो दङ आरो जिखिनिया जाबावनांगौ दं होननानै सानदों बेवहाय निस्सय जोंबो इनिसियेटिभ लानांगोन आरोखि इसोरखौ सिबिनांगौ मालायफ्रा जेरै इसोरखौ सिबियो बर'फ्राबो जायफ्रा बाथौआरि जोङो बाथौखौ सिबिनांगौ दिनैनि दिनाव आरो बेबायदिनो सिबिदों बयबो सरकाराबो बन्द होदों जाहाथे बयबो जोङो धोरोम सिबिनायनि नामाव उसुबिदायाव गोलैया आरो बे हिसाबै गासै बाथौआरियानो दिनै गावबा गाव न'खरावबो आलारि बाथि सावदों बाथौआव आरो गावबा गाव गामिनि थानसालियाव सावदों बिनि उनाव ओनसोल हिसाबै बबेबा दख'रा बिया बेबायदियावबो दिनै फालिदों दिनै बेवहायबो निजदिफिलियाव जयैनो खौसेयै बेवहाय मोनसे गामिनि अनगाबो दिनै बेवहाय बाथौ सिबिदों आरो बिनि अनगाबो बिनि मुङै माने बाथौ मेलाबो खुंदों गतिके बियो जोंनि मोनसे धोरोमारि फोरबो आरो बेखौ जों बर'फ्रा मालाय धोरोमारिफ्रा जेरै गावसिनि धोरोमनि बेलायाव गोसो होथाबनानै फालियो सिबियो जों बर'फ्राबो इसोरखौ सिबिनायाव धोरोमखौ सिबिनायाव गोसो होथाबनानै जोङो सिबिनो सोलोंनांसिगौ बयबो आरो अब्लासो जोङो इसोरनिफ्राय अननाय मोनगोन इसोरनिफ्राय जोङो बोर मोनगोन आरो इसोरनि अननाय बोर मोनोब्लासो जोंनि जिउनि मोनफ्रोमबो हाबाफ्रा मोजाङै जाफुंसारलांगोन